लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबाय स' नोंथांमोन फैनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै मोनथिखाबायानो जानांगौ दे दिनै आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों। ओमफ्राय लोगोफोर आं दिनै मोनसे बर'नि आबुं सावथुन सायाव नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो गोदान भिडिअसफोरनि आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय दे लोगोफोर आरो खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना ला दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे। एक्चुअली लोगोफोर आं दिनै बारमोदाइ फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्डाराव फैनाय आरो डाइरेक्टर बिथां मिथुनराम ब्रह्मनि नाजानायाव जोनोम मोननाय मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव नोंथांमोननिसिम शेयार खालामगोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय बेनोथ' संसार दे लोगोफोर। स' लोगोफोर जायफोरा दानिफ्रायनो बे भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड जाना दं अब्ला कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जों बे बेनोथ' संसार आबुं बर' सावथुनाव बर'फोरनि गोबां गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जों बेयाव गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोनदों राजिब, मिथुनराम, मनिषा, रिजु, दांखोलोदो, प्रबिन, ददेरे, राजश्री, मिजिं, प्रेक्टिकेल आरो गोबां आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ जों बे आबुं बर' सावथुनाव नुनो मोनगोन दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जाहा बे भिडिअनि स्ट'रि स्क्रिप्टखौ होदों बिथां मिथुनराम ब्रह्म बिथाङानो दे लोगोफोर आरो लोगोफोर प्रडिउसारखौबो खालामदों बिथां मिथुनराम ब्रह्मआनो दे लोगोफोर आरो लोगोफोर बेनोथ' संसार आबुं बर' सावथुननि केरिय'ग्राफखौ खालामदों खाथिना दैमारि बिथां दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दङब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो गोदान भिडिअसफोरनि आपडेटखौ मोननो हायो दे लोगोफोर। स' लोगोफोर बे भिडिअनि बागैहाय माखासे आपडेटफोर मोनबावोबा आं नोंथांमोननिसिम शेयार खालामनाय जाबावगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनै आपडेटआ बेखिनियानो।